नोंथाङा मा फोरमायनो नागिरदों? जे बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफ्रा 125 एमेन्डमेन्ट बिलखौ माने बिथांमोना जाजानो बायो। सानफ्रोमबो बिसोरो ससियेल मिडियायाव नाय मोजां आन्दाज खालाम माने बिसोरनि बुंनाया एसेबाबो बे एमेन्डमेन्ट बिलखौ जानायाव माने हेंथा होनाय बायदि माने एसे गुसु माने बिसोर कमेन्टफोरखौ होयो। नोंथांमोना आन्दाज खालामदे जे 125 एमेन्डमेन्ट बिला जानायबा जोंनि बर'फोरनि थाखाय सारा एन्टायार बर'फोरनि थाखाय बे एमेन्डमेन्ट बिला पास जायोबा ओरैबायदि मोजां जागोन जे आसाम गभर्नमेन्टनिफ्राय जोङो 12.5% 12.5 बेखिनिखौल' मोनो मा बेखौबो मोनजोबबावा 800-900 कौटि बेजोंनो सन्तुष्ट जानानै थायो आरो दा बेखिनिजों जोंनि बर'फोरनि जिथुनिखि गांनाय उखैनाय बे फुलफिल जाया दा बिनिखायनो माखासे जोंनि माहारियारि आफाद आबसुआ आरो जोंनि एनडिएफबि बिथांमोना थांनाय बारनि 2020नि जिथुनिखि एकर्ड बे एकर्डआव 125 एमेन्डमेन्ट बिलखौ जाथारनांगौ होननानै बिसोरो एमओएसआव सोसननाय जादों। दा बे बिलखौ बिथांमोना ओरैबायदि खायथ्रा बुंबाय थायो जे बे बिला जोंनो हरखानाय 2019आवनो पास माबाना जानांगौबा मानो बिथांमोना मानो प्रेसार होआ हा बे 800-900 कौटिजों जों खैदिन जानो बेयाव सोरबा सानैसो थिकादार बा सानैसो दैदेनगिरिफ्राल'सो उदै बुदां जागोन बेयाव साधारन भटार्स रायजो राजाफ्रा बेयाव जेबो गैया। जेब्ला जोंनि 125 एमेन्डमेन्ट बिला जुदि जागोन दा डाइरेक्ट फाइनेन्सआ जागोन बेयावहाय जोङो बाजेटखौ आसाम गभर्नमेन्टनाव बेसेबां बाजेट मोनो हा बे 2 लाख कौटिनि गोजौआव बाजेट जायो बिनि 12.5%नि एसे बारा मोनगोन दिनै गहपुर सनितपुर बिश्वनाथ बे हाबसनबाय बेयाव जुदि बारा मोननांगौबा बर'फ्रा खमसे खमै 25,000 कौटिनिबो बारा बेयाव जों बाजेट हमनो हागोन होमबा बे 800-900 कौटियावनो बेखौनो ओरैबायदि बे हाग्रामा दैदेननाय बिपिएफ सरकारनि बे माखासे दैदेनगिरिफ्रा ओरैबायदि माने मेगन सानाय बायदि बुंबाय थायो जे जेनेबा गावसोरल' मोनजानांगौ माखासे भटार रायजो राजाफ्रा आन्दलनकारिफ्रा गासैबो ज' आन्दलन खालामनाय बिथांमोनखौ बावगारजोब्बाय बे 125 एमेन्डमेन्ट बिला जानांगौबा जिथुनिखि बाजेट बे बाजेट 25,000 कौटिनिबो बारा मोनगोन आरो बिनि अनगायैबो माखासे कमिसननि फैसा फैगोन माखासे कमिसननि फैसाफोर फैगोन आरो लोगोसे आर्टिकेल 275 सेक्सन 1 बे जाबाय मिनिस्ट्रि अफ ट्राइबेल एफेयार्स डाइरेक्ट मिनिस्ट्रि अफ ट्राइबेल एफेयार्स बे दिल्ली शास्त्रि भवननिफ्राय बे डाइरेक्ट फैसा फैयो बेफोर फैसा फैदेरबावगोन दा बेफोर फैसाफोरखौ जोंनि मानसिफ्रा मिथिया बियो जाबाय ट्राइबेल डेभलपमेन्ट प्रजेक्ट इन्टिग्रेटेड ट्राइबेल डेभलपमेन्ट प्रजेक्ट आइटिडिपि होनना बुंगोन बेयाव फैसाफोरखौ हरदों हराखै बेसेबां इउटिलाइज जादों मा खालामदों मा खालामाखै बे गोसो बायदि आसाम गभर्नमेन्टआ बे फैसाखौ बाहायो खिन्थु बे फैसाखौ जोङो गोसो बायदि मोननो हायाखै ट्राइबेलफ्रा आरो मा बुंगोन दुखुनांथाव बाथ्रा दा दैदेनगिरिफ्रा गावसोर सरकाराव थानाय बिसोरो बेफोरखौ गोसो होआ बिसोरो बावलाङो दा गावसोरल' माहाजोन जानांगौ गावसोरल' माहाजोन जानांगौ माने कंग्रेसनि बायदि रल खालामनो नागिरदों बिपिएफ सरकारा हा नोंथांमोना नाय कंग्रेसना ओरैबायदि कम्बल आथुवा होनानै दुखियानि मानसिफ्रा बे दुखिया बेबायदिनो थानांगौ आरो मालाबाबो गोजौआव थांनो होआ गोजौआव थांनो बयबो गोजौआव थाङोबा जे गावसोरखौ जे गाख्लायगोन नैबेबायदि एखे माने पर्यायजों थांनो नागिरो बिपिएफनि रला दा सुपार 50 बे सुपार 50 बे एजेन्डाया बिपिएफनाव गैयामोन दा बेखौ मा बुङो बिसोरो बेखौ जों सिगांनिफ्रायनो जों लाखानायमोन होनना बुंलायगोन बेखौबो गासैबो थगायनाय रायजो राजाफोरखौ माने खोबथेनानै गोदोनायाव गाथेनानै जानाय बिसोरनि रला ओंखायनो गासैबो जोंनि साधारन बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन नोंथांमोना हुसियार जानाया मोजां जे एइबारनि थांनाय बारावथ' जेनेबा अननानै बिपिएफनो भट होदों इउपिपिएलनि मानसिफ्रानो अननानै भट होदों जे एइबारनि फैबाय थानाय बे एमएलएआव नोंथांमोना बिपिएफआनो जा इउपिपिएलआनो जा गासिबो जों ज' जानानै ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै जों देरहासार जानांगौ मानो होनबा जोंखौ लाफायाबा आसामाव रावबो सरकार दानो हाया नों कंग्रेसआनो होन बिजेपिआनो होन बिसोर थोर गिनानै दं दा हेमन्त बिश्व शर्मायानो गिदों चिफ मिनिस्टारानो बे जे एइबार जे मा जागोन जों देरहागोन देरहाया गोबां सिन्थानि गेजेराव दङ दा बिनिखायनो जों बर'फोरखौ लाफायाबा बिसोर सरकार दानो हाया ओंखायनो जों एबसलुट मेजरिटि लानानै जोङो बाहेराव होनायफ्राबो जिखिनि होदों बेखौ देरहासार खालामजोबनानै जोङो आसामाव जों सरकार दानायाव जों लोगो लाफानानै जोङो डिपुटि चिफ मिनिस्टारखौ जों लानांगौ आसामनि
आरो बेयाव गोबां मिनिस्टारफोर लानांगौ जोंनि बर'फ्रा जोंनो सालायनो मोननाय बेबायदि बे गोहोखौ जों हायो खिन्थु जोंनि मानसिफ्रा मा उल्थां फाल्थां गोनो गोथो सोरबा लिडारा बुंबानो फिदिंबानो बिसोरजों ज' ज' थांनो नागिरो ओंखायनो आजिखालि इन्टारनेटनि जुग नोंथांमोना थुनानै नायनांगौ फरायनांगौ आजिखालि सिगांनि बायदि लेखा फरायना मखस्थ' लानो दरखार गैला मबाइलाव थुबानो गासिबो मिथिखाजोबो लाइमोनफ्रा दिनै गोख्रों बेफोर इनिसियेटिभखौ लानांगौ मोजां जादों जेरै नेपालाव बांलादेशआव जेन जेट जिथुनिखि गथ'फ्रानो यं जेनेरेसनफ्रा जेरै राय सरखारखौनो सिफायदों बेबायदिसो खालामखानांगौ एबाराव बेबायदि होननानै जों बुलाय सोलाय दानलाय सुलाय बेबायदि खालामनाङा जों माने रावखौबो हिंसा खालामनाङा लाइमोनफ्रा स्ट्रं जानानै गासैबो बिमा बिफाफोरखौ बुजायनानै एबारै बे फैबाय थानाय बे एसेमब्लि बे बिसायख'थियाव जोंनि इउपिपिएल हान्जाया ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै देरहासार खालामनानै जों आसामखौ दखल खालामनांगौ एसेनोसै